स्टेशननि बाहेराव थाबायना मानसिया इनिफ्राय दा बेखौ माने गुस्थियाबो गुग्रुबनानै दङनो ओमफ्राय मबाइल बिदिनो मानसिया माने फाग्लानि माबायाव दङ आरो दा हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजायनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरानि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सेटआप चेनेल लोगोफोर जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रानो दाब दाब जायगायाव खामानि मावहैनानै दंहैयो बाट बिसोरो न' फारसे फैफिननो गोबां नाजागासिनो दं आरो माखासे सुबुंफोरखौबो गोबां मदद होबोदों आरो बिनि गेजेराव बिसोर न'सिमबो सफैबाय बाट दायो गोबां गेदेर गिख्रंथाव माने सासे सुबुङा ओरैबायदि खैफोदाव गोग्लैना दङ नोंथांमोना आं फुल डिटेल्सखौ खोन्थागोन बे जाथाय जाजानाय सुबुंनि मुङानो जाबाय मेफाल बसुमतारी मेफाल बसुमतारीया चिरां डिस्ट्रिक्टनि आं बिनि फुल डिटेल्सखौ खोन्थानि मेफाल बसुमतारीया गावनि गथ' गथायखौ बा आरो गावनि हिन्जावखौ बा गावनि न'खरनि गासै सुबुंफोरखौ नायनो थाखाय रां खामायनो बेंगलराव थांदोंमोन बे रां खामायनो थाखाय बेंगलराव थांनायावनो बै कर'ना भाइरासखौ गिनानै बे न' फारसे आवगायबोनो नागिरदोंमोन बे न' फारसे आवगायनाय समावनो बै कर'ना भाइरासखौ गिनानै न' फारसे आवगायनाय समावनो बिथाङा खैफोदाव गोग्लैदों आं बेखौ फुरा डिटेल्सै खोन्थानि मेफाल बसुमतारीनि हिन्जावनि मुङा जाबाय प्रमिला बसुमतारी बे चिरां डिस्ट्रिक्टनि गामिया जाबाय दलरफारा होनना बुंदों पस्ट अफिसखौ फाथाबारि होनना बुंदों आरो पुलिस स्टेशनखौ आमगुरि होननानै बुंदों दा बिथाङा माने न' फारसे फैबाय थानायाव मोनसे स्टेशनाव गोग्लैनानै माने बुंदों माने आन्दायनानै गोग्लैदों होनना बुंदों बे गाखोदोंमोन 19 मार्च नैबे थांनाय 19 मार्चआव बे गाखोदोंमोन हरनि 12:30 ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै 20 मार्चआव बे फुंनि माने 7:40 AM माने फुंनि समावबो कल खालामदोंमोन नाम्बारा जाहैदों बे कल खालामनाय नाम्बारा 824-986-9984 बे नाम्बारजों कल खालामदोंमोन माने मालायनि मबाइलखौ बिनानै गेजेर खन्द' बिनानै बियो कल खालामदोंमोन न' फारसे बेयाव खोन्थादोंमोन कि आं आन्दायबाय आङो ओरैबायदि स्टेशनावसो माने गोग्लैना थालांबाय आं दायो न'आव थांफिननो आं रोंला बोरै माजों थांनांगौ आं माबोरै मानांगौ आंखौ मदद खालामदो अननानै प्लिज होननानै बियो गावनि हिन्जाव प्रमिला बसुमतारीनाव कल खालामनानै बे मददखौ बिहरबाय दानिया मा जाबाय बे मददखौ बिहरनायाव कल खालामफिनबाय बे मानसिनाव दानाबा बे जाय मानसिनि नाम्बारजों बे कल खालामदों बे मानसिनाव कल खालामफिननायाव मोनफिनदिया माने आंनाव बे माने मबाइलखौ बिनानैसो कल खालामदोंमोन आंथ' दा बे जायगायाव गैला होननानै बेबायदि बाथ्रा बुंबाय स' बियो दायो गोबां खैफोदाव गोग्लैना दं आं माखासे बाथ्राखौबो खोन्थाबावनि बे हौवासा गथ' दङ आरो सासे हिन्जावसा दङ सासे हिन्जावसाया क्लास 10आव फरायगासिनो दङ UN एकाडेमियाव स' बै गथ' सासे हिन्जावसा बे फरायनायाव माने फरायनायनि फिस बेखौ होनो थाखाय हास्लाबा जानायखायनो बियो बेंगलराव खामानि मावनो थांदोंमोन स' दानाबा बियो बेंगलरनिफ्राय फैनानै कर'ना भाइरासखौ गिनानै अन्ध्र प्रदेशनि श्रीकुलाम रड ट्रेन लामायाव गोग्लैनानै थालांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो बिथाङा मोनसे स्टेशनाव दङ आं बिनि पिक्सारखौ आङो खोन्थानानै होनि नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय आंनो सासे मानसिया बे पिक्सारखौ हरदों बे न'खरनिफ्रायनो दानियाबा बे स्टेशननि मुङानो जाहैबाय बे स्टेशननि मुङानो जाबाय श्रीकाकुलाम रड लोगोफोर बे स्टेशननि मुङानो जाबाय श्रीकाकुलाम रड नैसो गोबां थाबाय बियो बेयाव थानानै दायो बे स्टेशनाव थानाय पुलिसफ्रा बेखौ होखारबाय RPFफ्रा बेयाव थानो मोनला होननानै रावबो थानो मोनला दाथ' जोंहा लकडाउन जाना दंना 21 डेजसिम जाना दं जोंनि आसामाथ' 23निफ्रायनो माने 24निफ्रायनो मैयानिफ्रायनो जाबाय बा दिनैनिफ्रायनो जाबाय हमजायो नङा होमबा 31 मार्चसिम दानाबा बेवहाय माने जाय स्टेशन बेवहाय थानो होला स' बे स्टेशननि बाहेरायाव थादों पुलिसफ्राबो होखारगासिनो दङ बेनो दायो गोबां मददनि गोनांथि मानो होनोब्ला बे जेब्ला श्रीकुलाम रडआव ओंखारनानै गोग्लैना आन्दायनानै गोग्लैदोंमोन अब्ला बेवहाय बिनि हाथाया माने जदों माने बायफ्लेजोब्बाय बिनि खुगाया दोलाबाय एखेबारे दायो ट्रिटमेन्टनि गोबां गोनांथि डक्टरफ्राबो माने डक्टरनि गोबां गोनांथि माने हस्पिटाल मेडिकेलफ्राबो गासिबो बन्द'जोब स' अननानै जाय मानसिफ्रा अन्ध्र प्रदेशआव थायो बे श्रीकुलाम रड खाथिनि माने स्टेशननि खाथियाव थायो प्लिज कल खालामबानो जाबाय आंनि नाम्बारावबो कल खालामनो हागोन बे जाय मानसिनाव कल खालामनो बे माने जाय जाथाय जाजादों बिनि नाम्बारखौ आं खोन्थानि जाय जाथाय जाजादोंना बे मानसिनो सासे मानसिया मदद होदों माने मबाइल नाम्बारजों माने सिमजों लोगोसे फनखौनो होलांदों माने बे फन नाम्बारा जाबाय 9133402691 बे मबाइलखौ होलांदों आरो बे मेफाल बसुमतारीनो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो बिनि मबाइला सुइच अफ जाबाय बेटारि गैया दा स्टेशननि सिङाव हाबनोनो होआ बेखौ दा अननानै सोरबा मानसिफ्रा जुदि बे श्रीकुलाम रड ट्रेन स्टेशन खाथियाव दङब्ला बे अन्ध्र प्रदेशनि प्लिज हेल्प खालामबानो जाबाय आंनाव कन्टेक्ट खालामहर आं बेखौ जथेस्थ' कन्टेक्ट खालामनानै बेजों फेसआप खालामनायखौ आङो मोगा मोगि खालामनायखौ माने कानेक्टिंखौ आं खालामनानै होगोन नोंथांमोना प्लिज हेल्प खालामबानो जाबाय आंनि नाम्बार जाबाय 7740039057 बिनि थाखाय गोबां मेडिकेल ट्रिटमेन्टनि थाखाय गोबां गोनांथि माने गुस्थि दुलुनानै दं होनना बुंदों हाथाय बायनानै दं होनना बुंदों माने हाथाया ओरै माने
सेवबाय माबाय ओरैबायदि जानानै माने थै ओंखारनानै इदि बायदि जादों जाहैदों माने स' बिराद मददनि गोनांथि आरोना स' अननानै प्लिज आं माने बेखौनो बुंनानै नोंसिनिफ्राय मदद बियो माने आंखौ बिनि हिन्जावा गले गले कल खालामनानै गाबलायलायबाय बिनि हिन्जावा मिथिबायना कल खालामनानै मानो भिडिअखौ बानायाखै दाख्लैनो आं बानायदोंमोन जेब्ला माने ओइ बे कार्फिउ जादोंमोन ना जनता कार्फिउ ओइदिनखालिनो आं बे भिडिअखौ बानायदोंमोन बाट आङो बै जनता कार्फिउनि बन्द'नि थाखायनो बावफ्लांनानै आं भिडिअआ डिलिट जाबाय मिथिबायना लोगोफोर स' ओमफ्राय बिनि उनावहाय मानो आं बानायखादोंमोन अलरेडि बाट आं उनावहाय बावनानै बे डिलिट जानायनि थाखायनो बावना थाबाय आं गुबुन गुबुन भिडिअ बानायनानैनो दानोबा दिनै कल खालामफिनबाय आं हरखाबैनो दायो भिडिअ बानायनानै होफिननाय जाबाय लोगोफोर अननानै प्लिज बे मेफाल बसुमतारीखौ मदद खालाम मेफाल बसुमतारीनि बिमानि मुङा जाबाय सन्थलि बसुमतारी आं फुल एड्रेसखौ खोन्थाफिनसै बिनि हिन्जावनि मुङा फरमेला बसुमतारी गामिया जाबाय फाथाबारि दलरफारा होनना बुंदों ओमफ्राय पस्ट अफिसखौबो फाथाबारि होनना बुंदों पुलिस स्टेसनखौ आमगिरि पिन नाम्बारखौ होनदों 783339 स' सानै हौवासा गथ' दङ सासे हिन्जावसा गथ' दङ स' प्लिज अन्ध्र प्रदेशआव थानाय रायजो राजाफोरखौ आं मदद बियो बर'फोर रायजो राजाफोरखौ मदद बियो जाहाथे बेखौ थांनानै लानानै फैयो आरो ट्रिटमेन्ट मोजां खालामनानै होयो गासै रां रुफा खरस थांनायखौ बिनि हिन्जावानो होजोबगोन होननानै दायथ'खौ लादों खुलुमबाय